पृथ्वीराज नारायणजों रायलायनाय नोंथांनि भिडिअ भाइरेल जाबाय थादों दा बेखौ अडिअ बे फेकसो बियो बे फेक खालामनानै बियो गाज्रि एसे इमेज बानायनो थाखाय बेफोरखौ खालामगासिनो दङ जोंनि दोलोआव फैनानै बियो बायदिसिना गाज्रि खामानि मावनो नागिरदोंमोन दा दोलोनिफ्राय होखारजानानै बियो बायदिसिना खोथाफोरखौ बुंलाबायगासिनो दङ बियो जेबो सैथोथि गैया सार दोलोआव माबा मोनसे खहा जागोन नामा जेबो खहा जाया माने बेबायदि मानसिया फैगोन थांगोन आरो सोरबाफोर फैबावगोन थांबावगोन बिथांमोननि इन्टेनसनानो गाज्रि समाजनि जेबो खामानि मावनो गोसो गैयै मानसि दा नंखायनो बे जानला मानला खोथाफोरखौ बुंनो हायो बेखौ लानानै जेबो गोनो गोथो गैया सार इलेक्शननि समा बबे समाव जागोन बायदि इलेक्शनखौ जोङो नैबे गभर्नरनि सासन जोबनायनि सिगाङावनो खालामनांगौ होननानै दाबि दैखांबाय थादों दा COVID-19नि थाखाय थासारिया जिहेतु दाबो गाज्रि दा बेखौ हयथ' गभर्नमेन्टआ डिसिसन लानो हायाखै जोङो मिजिंथिदों थाबैनो गभर्नमेन्टआ डिसिसन लागोन आरो इलेक्शनखौ खुंगोन होननानै जोङो मिजिंथिदों साननैसो सिगां धीरेन बर' बिथाङा मुंख्लं सान फालिनायजों लोगोसे बेखौ बुंदों प्रमद बर'आ हाइजेक खालामनानै एकत्र खालामदों बेयो बिथाङा साना हौवा खोथाफोरखौ बुंदों आंथ' रावखौबो हाइजेक खालामनो हानाय मानसि नङा आरो बिथाङा मानो हाइजेक जादों आंजोंलाय एसेबां गिदिर नेता सासेयाथ' हाइजेक जानो हाया भारत सरकारखौनो हाइजेक खालामनो हायो ना आसाम सरकारखौनो हाइजेक खालामनो हायो बे गोरोबथायाव भारत सरकार दङ आसाम सरकार दङ BTC सरकार दङ NDBनि मोनब्रै हान्जा दङ बे गासैखौबो अपमान खालामनाय जादों बिथाङा दा बेबायदि खोथाफोरखौ बुंनो नाङा माबा मोजां खामानि मावनो ओंखारदोंबा बुं समाजनि थाखाय माबा मोनसे मोजां एजेन्डा दङबा बुं दा बिथांमोना माने खुनु खामानि मावनायाव गोसो होआ दिनैबो एकर्ड इमप्लिमेन्ट जानांगौ जेबो गोसो गैया सोरबा मन्थ्रिनि उन थांबाथ' जानाय नङा गबिन्द बसुमतारी बिथाङा दिनै दिल्लीयाव थांना नारसिन हैदों आङो दिल्लीयाव थांना नारसिन हैदों एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगौ बेफोरबायदि खोथाफोरखौ लानानै बिथांमोना बानस'लाबायनानै गासैखौबो गोरोन्थि खालामनो नागिरो बेबायदि गोरोन्थि खोथाफ्राव जाहाथे रायजोआ मिसलिड जाया आं बेखौ खावलायो गभर्नर सासन जाफिनबावगोन नामा सार बेखौ दाबो बुंनो हाया बे मानोना गभर्नमेन्टनि सिंनिसो खोथा जों लुबैदों इलेक्शना थाबनो जानांगौ